मिदनालि बिमाया दख'ना दानो गोरोंथार। मा आगर दादों लासै लासै खोन्थालांबाय थानोसै। इन्दिनि खुन्दुं आगरा माबायदि नुदों एसे नायदो। गिदिरथार मा आगर खांख्रिखला गिदिर जाथ आगरनो। मालाय हाफा हुखा गोरोंथार नै गोसो होथारदों। गांसे हाबायनो आरो 2 मिटार आरो हाबबावबाय दानाया। गोरोंथार मिनालि बिमा। लोगोफोर लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम। बे चेनेला गोदान चेनेल नालाय एसे अननानै साबस्क्राइब खालामनो हो। एसेयावनो दोननाय जाबाय।